ओइ आसोलफोर, माथो कर'नाया बारानिफ्राय बारासो जादोंनो। औब्रा आसोल, माथो खालामनो हानो बेमारखौलाय। बे फाग्ला बिदिनो जायो, नोंसोर जाम्बासो जाजोब्बाय नामाब्रा? ए जोंखौसो जाम्बा होनलायबावदों बिगुरा। रब्रा खोनासं। दे खोन्था थाबनो मा खोथा। जोंनाव कर'नायाबो जानो हाया आरो बे गोदाना मामोनलाय ब्लेक फांगास ना ब्लेक टाइगार बेबो जानो हाया जोंनाव। मानो जेनेबा मानो जाया खिन्थालाय देलाय। कर'नाखौ जानो हाया सोंदोंमोन ना? जों हांबो लानो हाया आरो जोंनाव जिउबो गैया। जों बिन्दास गिदिंबाय था, जोंखौ जेबो पुलिसफोर रावबो जेबो खालामनो हाया। जाम्बाफोरलाय। थ' नोंथांमोना खोनाबाय जानो हागौ, जों कार्टुनखायसो जोंनाव कर'नाया जानो हाया आरो बे ब्लेक फांगास नामा बेबो जानो हाया। थ' नोंथांमोना एसे हायो एसे न'आवनो थानो नाजा मोजाङै। जों कार्टुनखायसो जों बिन्दास। थ' लोगोफोर नेनानै थादो, जों भिडिअखौ आरोबाव लाबोगासिनो दं कमेडिनो। थ' बाय बाय लोगोफोर। हेल' लोगोफोर, बयखौबो जोंनि चेनेलाव बरायबाय। आंनि मुङा आपेल मोखां। थ' नोंथांमोनहा जोंनि चेनेलाव गोदानबा थ' नोंथाङाबो बुंदो एसे, माथो गल'ल' नायबाय थाखो जाम्बा दाम्बाथांलाय। दे बुंदो दे ससेखौनो। खुलुमबाय रायजोफोर, आंनि मुङा दाउदै। बे चेनेलाव नोंथांमोना गोदानबा साबस्क्राइब खालाम आरो लाइक खालाम एन्ड शेयार खालाम आरो बेल आइकनखौबो थुना हो, जाहाथे जोंनि गोदान भिडिअखौ नोंथांमोना नायनो मोननाय बायदि। थ' एसेनोसै, बेनो बाय बाय।